खुलुमबाय लोगोफोर गंसे गामियाव गोबाव समनिफ्रायनो बेमार आजार जाबाय थानायखाय बै जायगानिनो नखरसे सुबुं जाय नखराव गासैबो जादु मन्त्र रोंगो ताबिसोरि माने मुलिफोर होयो गामिनि मानसिफोरनो माबाफोर बेमार आजार जाबा आरो थिग बिदिनो थांनाय रबिबार खालि ओरैबायदि मोनसे जाथाय जालाङो जाय जाथायखौ खोनानानै नोंथांमोनाबो आसरित मोनगोन नोंथांमोनाबो साननो थाखाय बाध्य जालांगोन जे इमान गेदेर मोनसे दाय गंसे समाजा दा बायदि जुगावबो माबोरै मावनो हागोन नोंथांमोना गासैबो मिथिगौ दा बायदि जुगाव जोंनि वर्ल्डआवनो बेसां डेभेलप मानसिफोरा जोंनि उखुमब्रैयाव थांबाय दोङो मंगल ग्रहआव थांबाय दोङो मंगल ग्रहआव न' दुवार बानायनायनि खोथा सिन्ता खालामबाय दोङो आरो बै समाव बेफोरबायदि जाथाया आसलते जोबोद दुखुनांथाव आरो बे गामिया जाबाय टेटगामा होननाय गामि बिहारनि पुर्निया जिल्लानि टेटगामा गामि आरो बे गामियाव थांनाय शुक्रबार खालि अर्थात नोंथांमोननो गासै डेटखौ मोजाङै खोन्थाबा नोंथांमोना मोजाङै बुजिनो सहज जागोन 4 जुलाइ खालि सासे गथ' थैलाङो बै गामिनिनो गंसे गुबुन नखराव आरो बै गथ'खौ बैसानि नखराव सानफ्रोमबो बिदिनो मुलिफोर जादु मन्त्र खालामनो लांबाय थायोमोन बेमारानो माने नागारा बिनि गथ'निफ्राय आरो बिनि थाखायनो बैसानि नखराव लाङै लाङै थांनाय 4 जुलाइ खालि बै गथ'आ जिउ गोमायो आरो जिउ गोमानायनि उनाव बैसा नखरा बे गथ'नि जिउ गोमानाय दायखौ गासैखौबो बै जाय नखरा जादु मन्त्र खालामोमोन जाय नखरा ताबिसोरि होयोमोन मुलिफोर होयोमोन बैसानि नखरनि सायाव जाबसिननानै होयो आरो थांनाय रबिबार 6 जुलाइ खालि हराव प्राय 250निफ्राय 300 जन जागोन सुबुंफोरा बिसोरनि सेस्लायाव जमा जाहैयो आरो जमा जाहैनानै जेबो सोङा हुआनो नखराव जाय जाय दंमोन गासैखौबो सिगां गनजो बुग्रोयो बुनानै आधा मरा खालामो आरो खालामनानै उनाव थै सिगांनो बिसोरखौ पेट्रल लुनानै अर लगायना होयो अर लगायखांनानै बिसोरखौ बस्थायाव सोनानै गामिनिनो गंसे ट्रेक्टराव दिखांना लांनानै दैमाफोराव गारना दोनो आरो बे केसाव सासेल' बिसानि 14-15 बैसोनि सासे गथ' हौवासा गथ' बै हौवासा गथ'आल' जेबो जायासै बिखौ जेबो खालामासै बाखि बिसानि नखराव हिनजावफोर 3 सासे 70 बैसोनि बुरिथार आरो बै 70 बैसो जाय बुरि बिनि फिसाला 50 बोसोरनि आरो बाखि 3 बाव बिसोरखौ टटेलैनो जिन्दा बिसोरखौ जलायनानै होदो अर लगायनानै होदो दा नोंथांमोना साननानै नाय जोंनि वर्ल्डआ लायनो इमान स्पिडै डेभेलप जाबाय दोङो गोबां रिसार्च गोबां माने मेसिनारि बेफोरबायदि जिनिसफोर बानायबाय दोङो नाथाय जोंनि भारतआव दाबो बेफोरबायदि जाथाय जाबाय दोङो आरो बिनि कारना मा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय आं सानो बेफोरो गासैबो इडुकेसननि खमिनि थाखाय जादों आरो नोंथांमोना मा सानो मानि थाखाय बे जाथाया जाखो नोंथांमोनाबो कमेन्ट बक्सआव लिरहर आं नोंथांमोननि कमेन्ट्सफोरनि थाखाय वेटिं खालामगोन आंबो नायनो लुगैगोन नोंथांमोना मा सानो एक्चुअलि नोंथांमोननि गेजेरावनो सोरबाफोर गोबां दोङो बुंहरगोन जे जादु मन्त्र खालामनानैनो बुथार मारदोंमोन आरो बेखायनो बिसोर नखरा बुथार जादों आरो गोबाङानो बुंगोन जे इडुकेसननि खमि गतिके दा बायदि जुगावबो अब्ला जोङो बेफोरबायदि जाथायफोरखौ बा बेफोरबायदि जादु मन्त्रफोरखौ फोथायनानै डक्टरनाव थाङालासिनो
बै न'खराव लानानै थाङो जादु मन्त्र खालामनो आरो जेब्ला बै गथ'आ हामा बै गथ'आ जिउ गोमायो बै न'खरखौनो थांनानै जोङो धंस' खालामहैयो। दा पुलिसनाव एफआइआर लिरनो रावबो गैया मानोना न'खरैनो सेस। जाय गथ' सासे थालांदो बे गथ'आ गिनानै जेबो बुंनो हायाखै थेवबो पुलिसफोरा नाजाबाय दोङो लासै लासै बाथ्राफोरखौ दिहुननो आरो सोर फार्स्ट बेयाव आखाइ सुहैग्रोदोंमोन। अलरेडि जाय ट्रेक्टरजों बिसोरखौ लानानै थांदोंमोन जेराव गारहैदों बै ट्रेक्टरखौ पुलिसफोरा लानानै थांदों आरो लोगोसे ट्रेक्टरनि मालिकखौबो आरो लोगोसे सानैबाव टटेल 3 सुबुंफोरखौल' हमनानै मोनदों आरो बिसोरनिफ्राय बाथ्राफोरखौ सोंख्ल'बाय दोङो आरो उनहालागि मा रिजाल्ट बेयाव ओंखारगोन बेखौ आङो आपडेट होलिया मानोना बेफोरबायदि जाथायफोरा समाजाव मोजां मेसेज लाबोया एक्चुअलि आरो जोंनि बर' समाजावबो बेफोरबायदि गोबां फोथायनाय किसुमान गामि दोङो गोदोथ' गोबां दंमोन दा डेभेलप जानायजों लोगोसे सुबुंफोरा इडुकेटेडबो जालांबाय आरो गोबाङानो बेफोरबायदि अन्धबिश्वासफोरखौ गारहोलांबाय। जायखिजाया नोंथांमोना बे जाथायनि थाखाय मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्ट्स बक्सआव बुंनो हागोन जेराव नोंथांमोननि गोसो खुसियै कमेन्ट्स लिरनो हागोन आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ नेक्स्ट भिडिअआव। गोजोन्थों।